खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 बयखौबो बरायग्रोनाय जाबाय आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दङ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे भिडिअ लाना फैबावबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनो अब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जाय बिथांमोना दिनैसो चेनेलाव गोदानै फैसनदों अब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो फोरमायथिगोन बस्तु शास्त्रनि नियम बायदियै दावराय गांखौ बबे जायगायाव दोनोब्ला जोंनि नखराव धोननि बेलायाव मोजां जायो आरो नखरा सुख शान्तियै दिन बारलांनो हायो जेब्ला जों बेखौ मोजां जायगायाव दोननाय जाया थामहिनबा मोजां दिगथिं दोना अब्ला नखरा सुखु मोननायनिसाय दुखुसो मोनो होनना बुंनाय जायो जेब्ला बेखौ मोजां दिगथिं दोनगोन अब्ला नखराव नांनाय गाज्रि बारहावाखौ बे दावराय गांआ फोजोबस्राङो होनना बस्तु शास्त्रआव बुंनाय जायो जेब्ला नोंथांनि नखरा गोबां फैसा मोननायनि उनावबो फैसाया आखायाव थाया अब्ला नोंथांमोनाबो दावराय गांखौ नखराव लाबना मोजां जायगा आरो मोजां दिगथिं दोनब्लानो जाबाय जाहाथे नोंथांमोनाबो बेबायदि जेंनानिफ्राय रैखाथि मोननो हायो लोगोफोर बस्तु शास्त्रआव बेखौबो बुंनाय जायोदि नखराव बेसेबां एबा मोनबेसे दावराय गांखौ दोननाया मोजां आरो बेनि रहस्यआ मा लोगोफोर बस्तु शास्त्रआव बेखौबो फोरमायनाय जायो नखराव बेसेबां आरो मोनबेसे दावराय गांखौ दोननाया मोजां आरो बेनि रहस्यआ मा धोरोम शास्त्रआव दावराय गांआ माबायदि जायगा लाना दङ आरो जोंनि प्राचीन मुगानि शास्त्रआव दावराय गांखौ मानो एसेबां बेसेन गोनां होनना मानिना लानाय जायो लोगोफोर बस्तु शास्त्रनि बायदिब्ला दावराय गांखौ जोबोर शक्ति गोनां होनना बुंनाय जायो बेखौ गोबां तन्त्र साधनायावबो बाहायो जेरै गाज्रि शत्रुनि नोजोरखौ दानगारनाय आरो सोरखौबा सम्मोहित खालामनाय बायदि बायदि ज्योतिष शास्त्रआव दावराय गांजों सोमोन्दो थानाय उपायखौ बुंनाय दङ आयुर्वेद आदि ग्रन्थआव बायदि रोखोमनि रगफोरखौ फोजोबस्रांनायाव दावराय गांआ हेफाजाब होयो होनना बुंनाय जायो दावराय गांआ न'नि गाज्रि शक्तिफोरखौ फोजोबस्राङो आरो लोगोसे जिबौ बायदि माखासे बिस गोनां जिबफोराबो दावराय गांखौ गिनानै नखराव फैनो हाया होनना बुंनाय जायो बेनिखायनो गोदो गोदाय जाय हाग्रा गेजेराव आश्रम लुनानै थायोमोन बैसोर दावराय गांखौ गावनि न'नि खाथियाव दोननाय जायोमोन होनना बुंनाय जायो दावरायजों सोमोन्दो गोनां बाथ्रा पुराणाव गोबां सल' लिरनाय दङ शास्त्रनि बायदिब्ला प्राचीन मुगायाव सान्थिया मुंनि सासे असुर दंमोन बियो जोबोर शक्तिशाली आरो तपस्विमोन गुरु शुक्राचार्यनिफ्राय बिद्या मोननानै सन्थिया मुंनि असुरा देवताफोरखौ गावनि शत्रु सानना लादोंमोन बेयो ब्रह्मदेव आरो भगवान शिवनिफ्राय बरदान मोनदोंमोन आरो बेनि उनाव बियो जोबोर गोहोगोरा जादोंमोन बेबायदि बरदान मोननायनि उनाव बेयो सोरगो लोकखौ गाग्लोबदोंमोन आरो गोबां देवताफोरखौ खादोंमन जेब्ला बे असुरा गासै देवताफोरखौ खाजोबनो जुजियो अब्ला गासै देवताफोर आरो गुथा ग्रहफोरा ज' जानानै दावरायनि गांआव हाबजोबदोंमोन जायनि थाखाय बे दावराया जोबोर शक्तिशाली जादोंमोन आरो गोमोथाव महर लाना सन्धिया असुरजों दावहा नांदोंमोन आरो दावरायनि हेफाजाबजों सन्धिया असुरखौ फोजोबस्रांना गावसोरनि सोरगोलोकखौ मोनफिननो हादोंमोन बेनि थाखायनो गासै देवताफोरा दावरायखौ लाना जोबोर खुसि जायो आरो गोथारनि नेरसोनथि महर मोननायनि बोर होयो बै समनिफ्रायनो दावरायखौ मासे गोथार दाउ होनना मिथिनाय जायो बेनिखायनो जेराव बे गोथार दावराय गांआ थायो बेयाव गुथा ग्रहनि गाज्रि बारहावाया नांनो हाया होनना बुंनाय जायो लोगोफोर खालि ऋषिमुनि आरो देवताफोरल' नङा भगवान श्रीकृष्णआबो दावराय गांखौ मोजां मोनो आरो बेखौ हिन्दु शास्त्रआव जोबोर गिदिर बिथा खालामनानै दोनदों जायनि थाखाय श्रीकृष्णनि मुकुटआ दावराय गांनि अनगायै आसखान्दा दावराय गांनि अनगायै श्रीकृष्णआ जेरावबो थाङा शास्त्रआव श्रीकृष्णआ बुंनाय दङ दावराया शान्ति आरो अनलायनायनि महर होनना दावराया सुबुंफोरनि गासै गाज्रि बारहावाखौ फोजोबस्राङो आरो सुबुंफोरखौ रैखाथि होयो दावरायखौ गासै देवी देवतानि महर होनना पुराणाव फोरमायथिनाय जायो बिमा लक्ष्मी देवी सरस्वती भगवान श्री गणेश भगवान कार्तिक बेफोरबायदि गोबां देवी देवताफोरखौ दावरायजों रुजुनानै फोरमायथिनाय जायो नोंथांमोनाथ' मिथिखायो आइ बिमा लक्ष्मीया धोन सम्पतिनि सुख शान्ति होग्रा देवी आइ बिमा लक्ष्मीया दावराय गांखौ जोबोर मोजां मोनो
बिमा लक्ष्मीनि खाथियाव दावराय गांखौ दोनोब्ला बिमा लक्ष्मीया जोबोर गोजोनो होनना बुंनाय जायो। आइ बिमा सरस्वतीया दावरायाव जिरायो। बेखायनो सोलोंसाफोरा दावराय गांखौ गावसोरनि फरायग्रा खथायाव दोननाया जोबोर मोजां। जेब्ला दामग्रा सिफुङाव दावरायनि गांखौ सोना दोनगोन अब्ला नखराव सुख सान्तिनि बारहावा सोमजिखाङो होनना मिथिनाय जायो। लोगोफोर, जोंनि नखरा गंसे मन्दिरजों समान जायो। जेब्ला बेयाव थानाय सुबुंफोरा सानफ्रोमबो नांलाय खमलाय जायो अब्ला बेयो मन्दिरनि अनगायै गंसे जुद्धसालिनि महर लालांगोन। जेब्ला आफा गणेशनि सावगारियाव दावराय गांखौ गांनै होनानै दोनो अब्ला जोबोर मोजांसिन जायो होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंथांमोननि नखरनि सोरनावबा गाज्रि ग्रहआ नांनानै दं अब्ला दै गोथार लाना दावराय गांजों सारस्रोना होनांगौ होनना बुंनाय जायो आरो बेखौ सारखांनायनि उनाव रावबो नुयि जायगायाव दोननांगौ। जेब्ला गथ' उन्दैफोरनि देहायाव गाज्रि नोजोर नांदों अब्ला मोनायाव उन्दुनाय समाव गथ'नि उन्दुनाय गान्दु सिङाव दावराय गांखौ दोननांगौ आरो अखानायै फुङाव जायखिजाया बोहैनाय दैयाव एबा दै थानाय दंग'फोराव दोनहैनांगौ होनना बुंनाय जायो। जेब्ला सासे फरायसाया फरायनाय समाव जोबोर बायो, गोसोआव थाया थाब थाब बावगारो अब्ला बेबायदि बिथिङावबो बिमा सरस्वतीनि सावगारियाव दावराय गांखौ दोनना अखानायै बिजाबनि सिङाव सोना दोननांगौ होननाबो बस्तु शास्त्रआव बुंनाय जायो। जेब्ला सोरबा सुबुङा नोंथांखौ जोबोर गाज्रि हिंसा खालामबाय थायो आरो जेब्लायबो खैफोदाव खोख्लैनो नाजायो अब्ला बैबायदि बिथिङाव दावराय गांनि सायाव बिर हनुमान आफानि बावनाय सिन्दुरखौ दावराय गांआव फुननानै अखानायै फुङाव बोहैनाय दै एबा दंग'आव दोनहैयोब्ला बैफोरनिफ्राय बारग'नो हायो होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंथांनि साननाय हनायफ्रा अरायबो फेलें जायो आरो जेथिंबो मोनहास'आ महर लायो अब्ला बैबायदि बिथिङाव श्री कृष्ण आरो राधा रानीनि मन्दिराव दावराय गांखौ होयोब्ला बेनिफ्राय बारग'नो हायो होनना बुंनाय जायो। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना दावराय गांनि सोमोन्दै एसेब्लाबो गियान मोननो हाबाय। आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो आंखौ हेफाजाब होलांबाय थागोन। लोगोसे जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय।